Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बरायलायबाय दिनै हरनासा चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायलांदोलाय दिनै नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसैलाय दिनै उन्दैफोरनि आन्डार 13 आरोना फुटबल जोनाय दं बेखौनो शेयार खालामसै दहाय फुङाव माखासे हाबाफारि लादोंमोन आरो बेखौ नायलांदो जों थांबाय थासिगोन आरो जों दा थाबायगासिनो लामाजों दहाय फुङावहाय माखासे हाबाफारि लादों बेखौ नायलांदो जों थांबाय थानोसै दाहाय सहैबा जों देखायफिनसै आरोना बिदिखौ नायलांदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना प्लिज चेनेलाव गोदानै हाबखांदोंबा आंनि चेनेलाव बेनिफ्राय लानानै थामथि 13 बोसोर बैसो सिंनि दालाइसा बाहागो जोलुर बादायलायनाय लोगोसे 13थि दालाइसा बाहागो जोलुर बादायलायनाय बेखौ 28 जुननिफ्राय जागायनानै 6 जुलाइसिम खुंनो थाखाय साखाफारा जाबाय आरो दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव हाबाफारि बायदियै जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बरायहोनाय बे हाबाफारिखौ सिगां लानाय जादों आरो बेजोंनो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गेदेमानि सावगारियाव आलारि बाथि सावनाय बिबार बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय दिनैनि बे फुंबिलि समनि हाबाफारियाव मानगोनां दख'रा आफादनि बोसोनगिरि आलारि बाथि सावजेननो थाखाय हांख्रायनानै लाबोजानाय अमृत कुमार ब्रह्म सार बाहायनो बिबार बावजेनग्रा हिसाबै हांख्रायनानै लाबोनाय जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां शम्भु कुमार बसुमतारी सार आरो दख'रा आफादनि लोगो आफादगिरिजों लोगोसे गासै आंनि मानगोनां बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो दालाइसा आफादनि गासैबो आफादगिरि गाहाय नेहाथारि आंनि दालाइसा एबसुनि बिबानगिरि मावथि लोगोफोर आङो सिगांग्रो फुंबिलि समनि खनसेबाव गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिगोरदों लोगोसे सिगां आङो खावलायग्रोनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ जौगारायहोगोन रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय आं बे समाव खावलायदों लोगोसेयैनो आङो बेहाय सिनायथि होनायजों लोगोसे बरायनानै लाग्रोनो आङो सानदों जोंनि दिनैनि बे आलारि बाथि सावजेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गेदेमानि सावगारियाव मानगोनां बोसोनगिरि अमृत कुमार ब्रह्म सारखौबो आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आफादनिफ्राय खावलायबाय साबायखर थाबाय मानगोनां सारनिसिम बिबार बावजेनग्रा हिसाबै जोङो बाहाय मोननो हादों जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां शम्भु कुमार बसुमतारी सारखौबो आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो आं बे समाव खावलायदों दख'रा आफादनिफ्राय साबायखर थाबाय मानगोनां सारनिसिमबो बे समावहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ अराय होनो थाखाय आङो दख'रा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांखौ बे समाव खावलायबाय लोगोसे मदद होनो थाखाय लोगो आफादगिरि प्रह्लाद बसुमतारी बे समाव बिथांखौ खावलायबाय दालाइसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जाहाथे फिरफिलानि सिदायाव जाहाथे थाहैजोबो आङो बे समाव खावलायबाय आरो जोंनि दख'रा आफादनि आफादगिरिया अराय होग्रोगोन बिनि उनाव दालाइसा आफादनि गासैबो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना फारि फारि अराय होगोन आङो खावलायखानाय थाबाय बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दख'रा आफादनि मानगोनां बोसोनगिरि सारमोन दख'रा आफादनि लोगो
बै समाव खावलायखानो सानदों बिबार बावैनि थाखाय मानगोनां बोसोनगिरि शम्भु कुमार बसुमतारी सारखौ बिबार बावैनो आं बै समाव खावलायदों आरो फारियै बोसोनगिरि अमृतलाल दैमारि सारखौबो आं बै समाव खावलायदों आरो जोंनि दखरा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म आरो जोंखौनो हेफाजाब होबाय थाग्रा रावफोरबिल समबाय समितिनि मानगोनां चेयारमेन आदा देबराज ब्रह्म आदाखौबो आं बिबार बावनो आङो बै समाव खावलायदों आरो गासैबो दखरा आफादनि बिबानगिरि आरो दालाइसानि बिबानगिरि मानगोनां बिथांमोनखौबो आङो जाहाथे फारि फारियै बिबार बावलाङो आं बै समाव खावलायखाबाय। आलारि बाथि सावनायजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो मानगोनां बोसोनगिरि अमृत कुमार ब्रह्म सारखौबो आं बे समावहाय खावलायबाय। मोनसे बेबस्था खालामनानै होनांगौ एबा भिलेज टुर्नामेन्ट हिसाबै नङाबाबो भिलेज लिग हिसाबै जों खालामनो हानांगौ बेफोरबायदि दायो मोनफैबाय नै जायगाखौ जों गोजौआव दं दा गसाइनिसिना इउनिटआ फाउल मोननानै पेनाल्टि आरो ग्रेजुएसननो खाबु मोनदों गसाइसिनानिफ्राय दा गलखौ जोसनदों जार्सि नाम्बार 11 बिथाङा गोरलैयैनो Hey,
हनै आइया हनै